Hostel mama menjaili. Da malaba uma bidu. Ompray? Alu khumra. Alu khumra. Godaw मोनजाथारोब्रा ओंखायनोथ' नै खावलाय फुंलायबाय मनेना। स्कुलाव मा फोरोङो नोंसोरखौ? Airport Armila. Airport? Hey guys, good morning. What's up? Welcome back to the channel again. I hope you guys doing well. Actually the thing is अभी सुबह का 7 बज चुका है और मैं अभी घर से थोड़ा बाहर निकल के आया हूँ। मेरे भैया का घर पे ही जा रहा हूँ मैं। ये कुछ सामान लेके आया मतलब एक्चुअली मेरा भाभी ऑपरेशन हो चुका है और उसके लिए थोड़ा अभी वो बेड रेस्ट पे है मतलब इसके लिए थोड़ा सा न्यूट्रिएंट्स लेके आया हूँ मैं जो डॉक्टर ने रिकमेंड किया है उसको खिलाने के लिए। सो मैं उसको अभी ले जाके दूँगा। थोड़ा सा दूध ले आए और थोड़ा सा ये न्यूट्रिएंट्स का सामान। सो उसको कुक करके आज भाभी को खिला के आता हूँ मैं। गैस में थोड़ी देर पहले उठा हो, मेरा आँखें अभी भी देखो थोड़ा फुला हुआ ऐसा लग रहा है आप लोग को। सो अभी जस्ट सोता हूँ। आजकल थोड़ा थाना होने लग गया है ना, थोड़ा देर तक सोता हूँ मैं। अराउंड 6:30 या 7, कभी कभी 7 बज जाता है। तो आप लोग बताओ, आप लोग कितने बजे उठता है मतलब विंटर में स्पेशली। और ये आप देख सकते हैं गांव का क्या हालत होके रखा है। पूरा बारिश की वजह से रोज़ तो बारिश दे रहे ना, उसकी वजह से पूरा ये बांध सा हो गया है। अभी फिलहाल इससे नहीं जाएगा नीचे, ये बेम्बू का ब्रिज बना के रखा हुआ है, इसी से चलूँगा मैं अभी। गुरु लेके आ गया? अच्छा, बहुत प्रॉब्लम हो जाता है यार। देखो आप रास्ता सब इतना बुका हो गया है ना। आई थिंक ये हालत सिर्फ मेरे विलेज में नहीं हो रहा है, जितना भी मतलब विलेज एरिया से बिलोंग करता है। आई होप मतलब आई गेस वो लोग का गांव में भी अभी मोस्टली ऐसा सीन हो रहा होगा शायद अभी। क्या ना, बारिश तो रुकने का नाम ही नहीं ले रहा है। मतलब लगातार जो 1 हफ्ता से दे ही जा रहा है मतलब उसके वजह से बहुत परेशान है लोग। देखो एक और बेम्बू का ब्रिज भाई। मैं एक्चुअली इसको भूल सा गया था, मतलब बहुत दिन भी हो गया था मैं भैया का घर में नहीं आया था, तो ये बेम्बू का ब्रिज तो भूल सा गया था मैं। ये रहा, मैं भैया का घर पे पहुंच गया। मानसि दंना गैया ब्रो? अबाव थांजोबखो? मानसि माखाफ्रा मोजां जाथाराखै? है? सो दोस्तों भाभी यही है हमारा और थैंक गॉड ये भाभी अभी धीरे धीरे रिकवर हो रहा है। नों हॉस्टेलाव माला थांगोन दा? गाबोन। सोरदो लांगोन मामिया? हॉस्टेलाव मा मोनजायोलै? Da malaba uma bidu. Ompray? Alu khumra. आलु खुमब्रा। गोदाव मोनजाथारोब्रा ओंखायनोथ' नै खावलाय फुंलायबाय मनेना। ओरैनोलाय खावलाय फुंलायबाय। स्कुलाव मा फोरोङो नोंसोरखौ? Airport Armila. Idu dongखायोबो। इदि दंखायो? एफर आर्मिला आंथ' नुफेराखै, अबेहाय दङ? एफर आपेलसो जायो खोमा? Nursery one nasi Airport Apple. ओमफ्राय नोंसिना? Sina Airport Armila. एफर आर्मिला। आं नायनांगोन, आं मोनथिया हयथ' बा इयो मिस्टेक बुंदों हयथ' आं मोनथियाखै, माबा मोनसे जागोन आरो। मा गाबोन थांसिन आरो ना मने? गाबोन थांदो दे, मोजां फराय दे। लोगोफोर सैमा फिसाखौ आङो दहाय फुंनिफ्राय नायनाय जायाखै, बेलासि जालायलांबाय आरो ना। दा सैमा फिसाखौ नायना फैनि आङो। बिमाया दहाय माबा माबि अरखांना लाबोनाय नुदोंमोन आङो, ओमफ्राय बादा हरदोंमोन, लाबोआखैमोन। दा नायना फैनि आङो। ओइयाव दं नै लोगोफोर सैमा फिसाया, ओइनि लोगोफोर सैमा फिसाया बेयाव दङ। मस्टलि उन्दुजोबनानै दं इसोर दा नै। ओइ पान्डारलक, हेलौ। पुरा मस्त चराय, बिराद मोजां उन्दुना दं आरो ना नै। स' डिस्टार्ब खालामला आं इसोरखौ। ओइ बिमा फैदों सानदों। हेलौ हेलौ। लोगोफोर सैमा फिसाखौ नायखांबाय आङो, थिगैनो दङ दा। ओमफ्राय आंना बेलेग खामानि दं आरो ना। मा होनो अखा हाबाय थानानै गलियाव बिराद हाब्रु जानानै दं, माने गाइखेर सेरनायाव आइया फुङाव खस्थ' मोनो, बेनिखायनो आंखौ बाला लायनानै एसे सारनो होफैदों। स' आं दा फिल्डआव थांनानै बाला एसे लानानै फैनानै सारना होफैनि आं गलियाव। नै आं आइजेंफोरखौ लाखाबाय, खदाल लादों, खदालजों लोगोसे गाइस नोंसोर बेखौ मा होनो? बेखौ जोङो ओरैनोथ' इउजुवेलि जों बेखौ JCB गारि होनना बुङो आरो ना। मानो होनबा बेजों जोङो हा रोगानाय बेफोरबायदि खामानियाव बाहायो नालाय दे गामि ओनसोलाव, बेखायनो जों बेखौ JCB होनना बुङो। दा बेजों फुल बाला लानानै लाबोनि।
So guys नै अखा हानानै बिराद गाज्रि जानानै दं आरोना लामाफोरा एखेबारे न'निफ्राय ओंखारबानो हाब्रु जानानै दङ बालाखौ बाबाया बबेनिफ्राय जावना लाबोयोथाय बे जायगाखौ नागिरनानै जावना लाबोनोसै आं So guys नै बेनो आरोना जायगाया बाबाया बेनिफ्रायनो जावनानै लांनो हागौ दा बेनिफ्रायनो आंबो एसे जावनानै लांसै So guys दायो जावखांबाय आं नै दा बेखौ आङो नारलांसै आरो माने सिंगल व्हील दङ आरोना बेयो नारलांनो थाखाय बेयाव साखाबो लागायना दोनखादों नै बे साखा लागायनायखाय माने प्रब्लेम जाया माने ओमफ्राय मोननै दङ मोननै हेन्डेल होनना बुंगोन आं बेखौ बे हेन्डेलजों नारलांनो मोजां जायो आरो बेयावनो मोसौ हालुवा मानै मोसौ दामब्रा मानै आरो मोसौ गाय मानै आरो मोसौ फिसा मानै दङ बे फिसा खथेब गलियावनो बेयावनो खायो सयथा मोसौखौ स' नै हाखौ दा गारखांबाय आङो थोनाय नङा हाब्रुआ एसे बुरजायैनो दङ नै बेफोरथिं हाब्रु गोजा आरो खनसे लाना फैबावनोसै आङो होमबाना खनसे लायबावोबा मेनेज जाजोबगोन A few moments later. गाइस खननैल' लाबोनायावनो रोगानायावनो आंना हालोदा टाइट जाखाबाय आरोना गाइस माने एक्सुवेलि बारा मावनायबो आदत गैया नालाय एसेयावनो मेंलाबायो नै बे दहायनि टिपमोन ओमफ्राय बैयो दासो लाबोनाया दासो आंखौ ओमफ्राय कल खालामदोंमोन गामिनि सेंग्रा लोगोफोरा दिनै मा होनो लोखि फुजानि दुरुं बोनाय खेल जागोन होनना बुंदों आइजोफोरनि स' बेनिखायनो आंखौ श'खौ हस्ट खालामनो थाखाय दा आंखौ कल खालामना लिंहरदों बिसोरो ओंखायनो आथुर बिथुर फेनलालाबायनानै थांसै आंबो स' नोंथांमोनखौ जायगायाव थांनाय जायोबा देखायनो नाजागोन आङो देखायनो जुदि आं सम मोनोबा सोलाबोबा आं बेखौ एसे फेन्ना होनसै दायो So guys अभी फाइनली डन काम हो चुका है मेरा अभी थोड़ा नहा वहा के फ्रेश होके मैं चलता हूँ फिर मैं चलता हूँ और वो उसको भी मैं अपनी जगह पे रख दिया है जेसीबी को आप लोग को वो जेसीबी कैसे लगा अगर आप लोग को वो जेसीबी अच्छा लगे तो प्लीज़ एक लाइक दीजिए जेसीबी के लिए भाई उसको मैं अपना जगह रख दिया है नहीं तो बाप मेरे ऊपर चिल्लाएगा आप लोग का भी बाप अगर काम को अच्छी तरीके से नहीं करने से चिल्लाता होगा शायद लोगोफोर आं दुगैनानै रेडि जाबायमोन आरोना थांनो होननानै माबायाव दुरुं बोनाय खेलाव नाथाय ओमफ्राय दानि आंनि लोगोफोरा कल खालामनानै खोन्थाहरबाय जे मा होनो बोथोरा अखा हांफिननायखाय खेलखौ पस्टपन खालामबाय होननानै स' होमबा दा आं दा थांथ'ला मा होनबा बोथोराबो मोजां नङा दा थांथ'ला दा मोनायाव ओरैनो लास्टनि खनसे ओरैनो थांनो नागिरखादों नालाय दा मोनायाव थांसै आङो स' लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा मोनसे लाइक खालामनानै हो बिदिबा गाबोननि ब्लगाव लोगो मोनफिनसिगोन गाइस बाय गाइस टेक केयार